माइरें होनानै सिलांजोब्बाय सानसेयाव दोन्दोंमोन सेस साइकेला नै न' सिङाव दैयो नै नै बोरमाया माबाय थादो माइरं होनानै सेस सिजोब्बाय माइ बाख्रि जाखो लोमलांजोब्बाय सेस नै इसुं मोनयो सेस माल बुस्थु गोजाव लांजोब्बाय खानसिखुरि खाथा सारै नै न'बो नुयो दाउ फिसा फिसायाबो थैबाय हांसो बाहा गनायाबो हांसोआबो साफा दाथ' होनबा जानोबो मानो माइरंबोथ' गैला माइरंबो गैया बनलायबो गैया खान्था सारायबो गैला सेस थांजोब्बाय गोजावजोब्बाय सिख्लायानो बिखायासो जाबाय गथ' गथायसो नायनो ना निजिनि जिबनखौसो नायनो ना माइरं दैरं खान्था साराय नायनो इदि जादो उपाय गैया गथ' गथायखौ नायनोबा निजिनि जिबनखौ नायनोबा फारसेथिं माल माथाया धंस जालांजोब्बाय दा ओरैनो हराव खैथासो उन्दुनो मोनाखै दुथा इजोंनो इजोंनो नै लामायानो नै लामाया गोनांसै nó bị thiểu đặt lên rồi nó bị thiểu cái gì xin đây nó bị thiểu ấy giờ thôi ấy đâu thôi làm cái này ses bak gila sana ini ses mai top gila yes ni no để mà bị thằng này ses ni không xong đây xuống vẫn không xong đây xuống này माइरं साइरं सेस सिजोबथारबाय ना माइरंआबो नै सेस न'आनो एसे गुरै जाखादों नै सेस न' सिङाव दैया नै एसे सोमबाय बोरमा मांगाब दोना फोरदों आङो बोरमाया मानो दाबदो नायथां होबाय ओजा न' सिङावनो दैयानो बेसेबा गोथौ जाखाबाय हान्थुसेखा जोंहानिया हरनि खैटानिफ्राय दुथा सिथ्लायाव फैथ'वाखैमोन खैथासोनो सारि मोननायासो मोनानि दुथा ओमफ्राय दैया बिनि आगोलावनो हान्थुसे गाखोखाबाय होमबालाय 12थासोआवनो जादों 12थासोआवनो जादों गथ'नाया जों उन्दुलांदोंना निन फैफुनाय दैसा फैफुनाय थर मोनाखै उनाव बोरमाया मानो गाबदों होननानै फोजाबाय जे थाङो ओमफ्राय सुना नायबाय लाइनबोथ' गैया नालाय ए दैयानो हान्थुसेखा होननानै ओमफ्रायनो मोनानि दुथानिफ्राय